खुलुमबाय। दिनै सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थुनलाइयारि आयदायाव बाक्सानि रैदोम बर'नि टेट्रिक्टिस खन्थाइ, बाक्सानि राजिब दैमारिनि नों फैयोब्ला, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि गोरोंथि, बेंटलनि देबास्रोन ब्रह्मनि बेरेखा खन्थाइ, आरो वीरेन्द्र नार्जारिनि गोथां सुरेदार सुंद' सल'आ फोसावजादों। मिजिंथि बायदि इयुनावबो नोंथांमोननि बेसेन गोनां लिरथिखौ सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।